हाबलांनाय कारिगाव थानाय गेटखौ दिनै खेंबाय लोगोफोर नोंथांमोना मस्ट वेलकाम टू विजिट दिस गेट दिस इज रियली बिउटिफुल बयबो लुबैयो खौसेथिखौ रावबो लुबैयै गैया बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद मालाबा बर' थुनलाइ आफाद मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों नाजाबोदों आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों दा बियो मालाबा फैनो नागिरो मालाबा फैया राजखान्थि भाबै खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो आइडिय'लजिया गुबुन गुबुन जानायलाय नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अराय सम माहारि दानायनि थाखाय माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन आं बेखौ हास्थायो कारिगाव थानाय बड'लेण्ड गेटखौ दिनै खुलिबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नायफैनानै इन्जय खालामफैनो हासिगोन लोगोफोर क'क्राझाराव हाबलांनाय बड'लेण्ड गेट जायखौ होनो थिमिथिक गेट क'क्राझाराव हाबलांनाय कारिगाव थानाय गेटखौ दिनै खेंबाय लोगोफोर नोंथांमोना मस्ट वेलकाम टू विजिट दिस गेट दिस इज रियली बिउटिफुल ओमफ्राय सेल्फि लाफैनो हासिगौ गोबां बिहिर दिनै अपेनिं जाबाय लोगोफोर नायदो
Sudah berat lagi. Ini memang ada sama kamu risiko mungkin.